खामानिखौ बियो माइ हानाय सावरियालाय माथो हाखादावरा जोंहालाय मावगासिनो दङना जाम्बि 6 बाजिलायबाय सोरांबारा खामानिखौ फोजोबाब्ला दा खोमसि खोमलाव जाया होनबा रहिला आइ रबिन अमा बेदर लायनाया सफैबाय नामा रबिना दहायनो लाबोनानै गोदानानै गालांखांबाय आरो गुमा गोथाव हमनोसो थांबावबाय आफा आं थांसै राङा हरदो हा बेसेथो नांगौ आइ राङा रोजासे थांनोसै माबारलाय बेफोरखौ सानबाय थायो नामा मोनानाय लांसै दा नांगौबा हजों थांनानै सानैसै थुदो दे बोस्रांदो माथो खालामबावनो बिदिनोसै जाया गारा आद्रिनो जाथारलायबाय नोंस्रा जेरै बुंजानि होख्रावसि साननिफ्राय बे जौआनोसै जौ मा जाबावनांगौ नोंलाय नों सिरि थालै जाम्बि रायजोनि खामानियाव नांथाबनानै खर' सादों हा बेफोरखौल' गोसो होनोसै बे खुदियाफोरखौ एसेबो मिथिला
मा जादों खालि रागा रागा सोर मा जादों सोर मा जादों सोगोमान दा दिनै हराव ओंखामखौनो जायाखै फेनानैसो फैदों गासिबो गारहरलांजोब्बाय ओंखामखौ आद्रि आद्रि जाथारदों थोरसियाबो गेरेबलायथारदों मानोमोन गुमै जिरायब्रा जिराय खामफ्लाय लाबो नै बिमा सोगोमनि बाथ्राया गोनां जोंहा बेखौ सावरायनांगौ दङ बेखौ उनाव सावरायगोनब्रा नै आगे नैबे राङा लांनानै अमा बेदर सेरसे जौ गोरान गंनै लानानै फैदे बै साइकेलखौ लां जागोन दे गुमै न'फ्राव मावग्राबो गैलिया फरायनायाबो जाखालाब्ला बे बियादै फिसा सोगोमनो बिहामजोफोरखौनो नागिरनानै होनाया गाहाम जासिगोन नामा नंगौ बिमा नों थिगखौनो बुंदों सोगोमनो माबा मोनसे खालामनानै होथारनांसिगोन बियो सैथो बेखौ थाबैनो खालामनांगौ आं बेखौनो सानगासिनो दं बिमा सोगोमनि मुङै मानसिफ्रा गोबां सावरायगासिनो दं बुंथिनोसो हाया दानो थामथिं खालामखानानै होआब्ला उनाव खैफोदसो जागोन बिनि थाखाय आं दंसै बिमा देनाय बुंनायसाय खाथि खालावनो सोरखौ नायनाया मोजां बेलाय माथो जाखो मनिराम माहाजोननि फिसाजो सहेला रुहेला मनिला मोनहालाय आच्छा नों थिगखौनो बुंदों बिमा बे न'खरनिखौनो नायहैनांगौ जाबाय आदा बाजै IRD is when I finally figured out what's wrong with my business. Hi, I'm Sneha, the founder of Gear, a traditional clothing brand. I knew my product, I knew the craft, but I really struggled when it came to scaling my business and building a brand. So I decided to